हेलौ लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं। आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ। लोगोफोर, नैबे भिडिअआ आं हाबानि सिगांनो लानायमोन आरोना। हाबा माने आथिमंगलनि सिगांनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौ आपल'ड होनो मोनाखैमोन, नै दिनैसो आपल'ड होनोसै आरोना। माखासे बुस्थु हिन्जाव गोदाननो हरनो थाखाय जोंहानि आइमोनहा बानायनाय बुस्थु आरोना लोगोफोर। मा बुस्थु नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो। मा बुस्थु आङो आथिमंगलनि सिगांनो भिडिअ लादोंमोन आरोना नागारनो होननानै, ओमफ्राय टाइमानो मिलायाखै आरो मबाइलखौबो मोनबाय थाया। मबाइलाबो हासबेन्डनिसो नालाय, बेखायनो टाइम बाय टाइम भिडिअखौनो आपल'ड होनो हाला आरोना आं लोगोफोर। बाखिखिनि मालफोराथ' हरखांजोब्बायानो, ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोननो दाबो खिन्थायाखै आरोना। दा खिन्थानोसै आरोना आङो। नायलांबाय थादो लोगोफोर, मा बुस्थु बियो। नै लोगोफोर, सना बियो आइ दाहोनाय आस्थाम लोगोफोर। बेयो सनायानो मोजां ना? आं जा मोजां नुखादों। नै लोगोफोर, जोंहा आइ बिखुनजोआ होनाय आरोना बे आस्थाम सनाया। ओमफ्राय नैबे खेराया जोंहा बिबोनाङा होदों आरोना लोगोफोर, हिन्जाव गोदाननो होदों। बिबोनां आंनि बोराइनि बिनानावा होदों आरोना, बेखौ आइया होदों आरोना। बे मोननैयानोसै आरोना। नै लोगोफोर, बेनोमोन आरोना। आं सिगाङावनो बेखौ भिडिअ लाखादोंमोन, ओमफ्राय बाट भिडिअखौनो होनो हायाखै आरोना। नै दा हाबा जोबखांनानैसो होनाय जाबाय आरोना आं लोगोफोरनो। मामिया नै मालाय बिबौमोनजों गेलेगासिनो, ओमफ्राय आं दा एसे न' फुगारसै आरोना। ओरै मामिया आइ बाबामोनजों बिसिनायाव गेलेगासिनो आरोना। आं दा एसे न'आवबो एसे नै बेमा जालाबायनानै दं आरोना। बेखौ फुगारनो नागिरदोंमोन आङो। नै लोगोफोर, जोलायलायबायसो। ओमफ्राय आं नोंसोरनो मोनसे बुस्थु खिन्थाबावनो आरोना। नै लोगोफोर, आंनो आइया फालि लाना फैदों आरोना। नै साद्रि, बाजारनिफ्राय साद्रि लानानै फैदों आरो आंनि थाखाय। नै गोजा कालारनि जा मोजां नुखादों। नै लोगोफोर, आं जा फसायखादों। नै नोंसोर फसायगोन ना फसाया? आइनि अननायाव आंहा साद्रि मोनलायबाय लोगोफोर। जा मोजांखाबे, आंहा जा देखायबावबाय। नै लोगो, मोजां मोनथारदों आङो साद्रिखौ। ओमफ्राय नै बेखौ मेख्ला ना मा होनोमोनथाय मिथिलायलांला आं, गाननोल' रोंगौ मिथिया होननायसो जाबाय। बेखौबो आइया गांनै लाबोदों आरोना। नै गरम बोथोराव गाननो थाखाय गांनै लानानै होफैदों। बेखौबो नै आं बुस्थुफोरखौनो बायनायानो जाया आरोना, आइयानो होफैजोबखायो जोंना आइ बिखुनजोआनो। ओमफ्राय नै मोनसे बुस्थु होफैबावदों आरोना आइया। आं खोन्थाबावनोसै नोंथांमोननो। नै सेन्देलाबो आइ लाबोनाय आरोना। नै लोगोफोर, सेन्देलखौबो आइयानो लाबोदों। मोजांना? सेन्देलाबो जा मोजांखा, सिम्पोलनो। नैबे सनायाबो आइयानो लाबोदों आरोना। आइया आंनो होदों नैबेखौ खोमानि ओरै गोजौआव गाननो थाखाय। नै आराम जाबायना, सिम्पोलनो खोमायाव गाननो थाखाय होबाय आरो आइया। बेनिफ्राय आंबो हिन्जाव गोदाननो दख'ना होनो थाखाय, आङो दाख्लैथ' रबिबाराव जोंना आथिमंगला जानानै फैखांबाय। ओमफ्राय थांनाय रबिबारावनो आङो जोंहानि आब'खौ लानानै बरमा हाथायाव बायहैदों आरोना लोगोफोर। आङो दिनखालि भिडिअखौनो लानो हायासै आरोना, ओरैबायदि अखा हादों। अखायानो जों दखाननिफ्रायनो ओंखारनो मोनलायाखै आरोना लोगोफोर। ओरैबायदि दसेनो ओरैबायदि माने दैबाना रखम जालायलायदों आरोना बाजारानो। ओमफ्राय आं बेयाव भिडिअ लानो मोनासै आरो। मामिखौबो न'आव बिफाजों गालांदोंमोन नालाय, ओमफ्राय जोंहाबो जांजोंल' थांनानै लायदों आरोना। दा हिन्जाव गोदाननोबो लाबोबाय, ओमफ्राय जोंहा बिबोनांबो गांसे लाबोदों आरोना। आङो बैसागुआवबो होनाय जायाखै नालाय, ओमफ्राय दा होनोसै आरोना आं दा। नै लोगोफोर, बारा दामि नङा लोगोफोर, बारा दामि बायनो हायाखै आरोना। नैबे साद्रि, नैबे दख'ना आरोना। बिथिं मामि दङ। नै बेनो दख'नाया। बेहा बेल्ट होथारबाय नालाय, गावखौ नायसनाबो बेल्ट होलायो। मामि मानो बेल्ट होआ? मामिया दालाय मामि, ए नों बेल्ट होनो रोंबाय? जै गावखौ थाब नायसनाबो दा बेल्ट थाखायो। बे गांसे बारा दामि नङा आरोना, सिम्पोल। बे गोसोम, ओमफ्राय बे साद्रि। साद्रि आं बारा बेखेवबाय थाला आरोना। ओमफ्राय नैबेयो मा ओमफ्राय नैबेहा गोमो आरोना। बेयाव गोमो, गोमो, बेहा गोमो, बारा बेखेवबाय थाला आङो। ओमफ्राय नैबेहा साद्रि, ओमफ्राय नै बे गांसेबो। बेखौ कालारखौनो बोरै बासिनदों माथो मबाइलाव, कालारखौनो बोरै बासिनदों गांसेखौ।
ओमफ्राय बेहा बे नङा साद्रिया सरि बे गोसोमसो नैबे साद्रि बेखिनियानोसै आरो नैबे गांसे गांथाम हाबानि थाखाय लाबोबाय आरोना लोगोफोरनि बेयानो होनदों नामा बेखौ नुदों आबैया हैनो होनदों आबैखौनो ओरैनो आबैया नुदों दाउआ दाउ बिलांदों मा दाउ बेखौ नाहरनो नांथारदों बेबो आबैया हमबाय मामि होथा दे होथा मा जाखो आखाइया बख' आखाइया मामि हाबाय दा हाबाय नामा आयौ मामि थैदों सना मामि रोंबाय आंना फिसाया बेलथायनो रोंबाय र' मा ओमफ्राय हिन्जाव गोदाना आंनोबो खुलुमनायाव दख'ना होदों आरोना लोगोफोर आं बे दख'नाखौ नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन आरोना स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय गुड नाइट